खुलुमबाय फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय 23 अक्ट'बरसिम इन्टार सिक्स शिडिउल काउन्सिल फुटबल टुर्नामेन्ट गिबि खेबनि थाखाय जों बिटिआरआ हस्ट खालामनानै बे गिबि खेबनि खेलाया इन'ग्रेल सेरेमनि बेखेवनाय हाबाफारिजों बे डिमाकुसि स्टेडियामाव जागोन। बेवहाय जोङो गोबां माखासे हाबाफारि लादों, जेरैहाय कालचारेल प्रग्राम्सफोर थागोन आरो 500सा बर' हिन्जावसाफोरनि बर' सिख्लाफोरनि मोसानाय थागोन। गुबुन गुबुन आर्टिस्ट देंखोगिरि आरो रिंगु दामसाफोरनि बेवहाय पारफरमेन्स थागोन। बेनिफ्राय जोंहा 10टा माने 10टा सिक्स शिडिउल काउन्सिलनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार्स बिथांमोनाबो माखासे फैगोन, गोबाङानो कन्सेन्ट होदों। बेजों लोगोसे हयथ' डेपुटि चिफ फैगोन, बेनिफ्राय ओजोंहाय स्पर्ट्स एक्जिकिउटिभ मेम्बार, बेनिफ्राय जों इउनियन स्पर्ट्स मिनिस्टार अनुराग ठाकुर बिथांमोनखौ लेंहरदों। बेनिफ्राय जों आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार मानगोनां बिस्वजित दैमारि, बेनिफ्राय गोबां काउन्सिलनि चिफफोर, जोङो आसाम स्पर्ट्स माबानिफ्राय आसाम फुटबल एस'सियेसननि चेयारमेन नब कुमार दले, एक्स मिनिस्टार, बिथांमोनखौबो जों लेंहरदों। बेनिफ्राय आसामनि मन्थ्रि इउ जि ब्रह्म, जोंनि लकेल एमपि मानगोनां बिथां सयकिया, आरो जोंनि रायजो सभानि एम बिरेन नार्जारि बिथांमोनखौ जों लेंहरदों। बे गिबि खेबनि थाखाय बेवहाय खेलायावहाय जों एक्जिबिसन खेला मोनसे बेहाय दिन्थिफुंनाय जागोन, बड'लेण्ड इलेक्टेड मेम्बार्स 11 भार्सेस डिमा हासाव इलेक्टेड मेम्बार्स 11। बे बिराद मोजां मोनसे माने गेलेनाय दिन्थिफुंनाय जागोन बियो। बेजों लोगोसे जोङो इन'ग्रेसन खालामनायजों लोगोसे माने बे गिबि खेबनि खेलखौ बेवहाय खुंनाय जागोन। बै जे खुंनो थांखि लाबाय बेयाव माबाफोर माने थांखि दं नामा? आन्दोआव जेरैबायदि सिक्स शिडिउलखौ दायो माने मोनसे जयै खालामनायनि जिथु माबाफोर हाबाफारि लादों? हाबाफारिनि आन्दोआव एबा अबजेक्टिभ्सआ जाहैबाय जे सिक्स शिडिउल्स काउन्सिल्सफ्रा मोनसे कनस्टिटिउसननि मोनसे प्रभिजनाव माने दाजानाय मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ सेटआप। दा बे सिक्स शिडिउल काउन्सिल्सफोरनि गेजेराव माब्लाबाबो बिदि सोमोन्दो बा नेटवार्किं बा बिदिनो कानेक्सन्स माने गैलायलायामोन। अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल, मारा अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल एन्ड चाकमा अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल मिज'रामनि, बेनिफ्राय त्रिपुरा ट्राइबेल एरियास अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल त्रिपुरानि, बेनिफ्राय मेघालयनि मोनथाम खासि अट'नमास हिल्स डिस्ट्रिक्ट काउन्सिल आरो जयन्तिया हिल्स अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल आरो गार' हिल्स अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल्स, आरो आसामनि मोनथाम डिमा हासाव अट'नमास काउन्सिल, कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल आरो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल। बे गासै 10 काउन्सिलनि गेजेराव माने बे गोरोबलायनाय कानेक्सन्स, नेटवार्किं, फ्रेन्डशिप, ब्रादारहुड आरो जोंनि माखासे जुदि कमन इस्युसफोर जुदि दङब्ला सावरायलायनायनि गेजेरजों जोङो बबेबा मोनसे थांखिसिम दैदेनलांनो हायो नामा, आरो जोंनि बे माने फ्रेन्डशिप एन्ड ब्रादारहुडनि माने जिथु दौलेंखौ गोख्रोंसिन खालामनो थाखाय बे माबाखौ जोङो थांखि लानानै बे सिक्स शिडिउल काउन्सिल ISPL खौ जों खुंनो लादों। माने क्लजिं सेरेमनिया क'क्राझाराव जागोन, साइ स्टेडियाम ग्राउन्डआव। बेयावबो गोबां माने आलासिफोर फैगोन आरो गोबां कालचारेल प्रग्राम खालामनानै 23 अक्ट'बर खालि बेखौ जों खुंनो लादों। बेनि अनगायैबो जोङो बिटिसिनि गुबुन मोननै माने भेन्युसफोर जों खुंनो लादों, मुसलपुरनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स स्टेडियाम आरो बिजनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसन स्टेडियाम बिजनियावबो जों खुंनो लादों।